खुलुमबाय गाइसमोन नोंथांमोननि सिगाङाव आं नै ब्रह्म मन्दिरखौ देखायनासो लादों दा आङो नै जोंनि 10था गामिनि ब्रह्म बाबाजराव ब्रह्म मन्दिर बियो बे बानायखांबा गोबां खस्थ'नि गेजेरजों जों नै दिनै कमप्लिट जाफैबाय आरो गेटखौ कालार होगासिनो दं मोजां नुबायना ओमफ्राय मोजां नुबाय दा गेटनि बियो मन्दिर गेट आया नै जाफ्रामबावबायसो गासिबो नोंथांमोना माबायदि नुदों बेखौ कमेन्टआव हरदो जोंना फुनगासिनो दं जैग' होग्रा बियो जोंहा गाबोन मागि पुर्निमानि फ्लेग हस्टिं खालामनो जायगा बानायगासिनो दङ बेयावनो खालामो नै बावनो जोङो जैग' होबाय थायोमोन बेनोमोन जोंना अबस्थायानो गैथारामोन गोबां नाजानायनि गेजेरजों जोङो नै बेखौ लुफुंनो हाबाय मन्दिरखौ ओइलिं बानायगासिनो नै आमाइसोना मायाव गोलैदों खामानिया बेनो ओइलिं खालामग्राया आदैया दे थाब थाब बानाय ए बेखौ खाखोगोन बैयाव फेन होगोन नामा नैबाव औ ओंखाम संगासिनो मा ओंख्रि सं बेहा लाब्रा टमेट' सयाबिन नोंसो संग्राया माय ए गाबोननि बेयो एकदमबारे खरस कफि टमेट' लाबोजोबखाबाय नै जा अडिटबो खालामगासिनो एसे रेस्ट लादों हिसाब खिथाब खस्थ' मोनो गोजांनायबो जाबाय अखा सान्दुंबो दुंनाय जायाखै माखासे खामानिया आद्रा थाजोबसिगोन खालामफिनसै दा फैद' बोराय ओंखाम जाबाय नै ओरैनो हरदोब्रा आबौ मा ओंख्रि दि आइयो गुफुर सुजोब्बाय नै जोंनि माबाना
टमेट'जों सयाबिन सयाबिन दिनै बिस्थिबार ना बेदर मोनजाया मिरामिस Ini bilang lu kan anggar lah nih sanuan. जादो आब' Masuk dia. Bara. Baru saudara dia nih. दे सावदो जानोसै Kasih dikasih dulu.